Mau sai thế này. Mau. Atau di sana. Oh, ikut dong. अमा बेदर गोथां जानाय फजलफोरा अमा बेदर गोथां दरसे जानाय इयाव इयाव चिकेन दे दरसे दा नै चिकेन बायसा अमा बेदर गोथां जागोन दा फजल बर' बिथाङा नोंथांमोना नुनो मोनगोन ओइनो फजल बर' बिथाङा अमा गोथां जादो मोनसे नुफेरि काहिनी अद्भुत काहिनी अमा बेदर जागासिनो दोङो बिथाङा जाबाय राङाफालि गामिनि फजल बर' अमा बेदर गोथां ना गोथां दाउ गोथां आरो हाथाइजों हरनानै बेन्स आरो खुगाजों नारेंखल जिरनो हायो बिथाङा बिथांनि मुङा जाबाय फजल बर' नोंथांमोना नाय आरो बिथांनि अरिजिनेल मुङा जाबाय बिनय बर' नोंथांमोना नाय जाबायना